Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। बालजुं बैसां मस्तिनि मा जालायखो नोंहालाय? मा जानो एग्जाम फर्म फिलापनि फिसखौ नुवाखै नोङो बेसेबां दाम बेसेबां गोसा लाय हगासिनो र' वाट्सआव नाय दाथां खालाम। आयु माथो एफा बुरजा मा जाबावनांगौ जाखो दाना? थौ नायलाय जोंना बेगना एसेबां बुरजा दं। आयु बेगना बांसिनबावलै सयथिबो सेसखासै आंथ' रायजाखाथारोमोन न'आव खोन्थाहरनांगौआनो गैखाला आङो सेसखासै मा होनना खोन्थाहरबावनांगौ जाखो आं दालाय गैला सेसखासै सेस। नै रेगुलार दा 8,000 ओमफ्राय बेक एरियारफोरना 12,000 गैयालै सेसखासै सयथिबो फरायनायानो साबसिनसो फरायनायनिफ्राय बाल मा जाबावनांगौ जाखो दाना बेजोंथ' जों खस्थ' होबावबाय दे बे माखासे गरिबफ्रा मारै होगोन आं बिसोरखौ सिन्था जादों। बा मालायनिया होनो हाबावसिगोन बारे मालाय सिन्था गैयालै नोंस्रा है मालाय सिन्था गैखाया नोंस्रा बाले मालाय आंहासो नोंहा सिन्था गैबावा। ओइ बे 8,000खौथ' कलेजावसो होनांगौ खोमालै ने? आरो अनलाइनाव दानफिन बावनांगोन खोमा ने? मा? अनलाइनाव बेसेबांसो थांगोन जेनेबा? बिदिनो 2,200 थांगोनदां गासै। थौ फरायनाय साबसिनसै घन्टा खालि जानाय फैसा जाखावनायल'लै है जाखावनाय अबे मोनगोन अबे मोना बिजनेस जाजोबो गासिबो खालि बिजनेस बाल फरायलां बिदिबाथाय प्रेक्टिकेल लिरबाय प्रेक्टिकेला माथो गाबोन साबमिट होनांगौनो लिरबाय? थौ मा प्रेक्टिकेल बेलाय प्रेक्टिकेलखि खाथायाव लिरबाय बायो ना आरा बे कम्पिउटाराव खालामनाय प्रेक्टिकेल बुस्थुआ खाथायाव लिरजाबायो नामा? प्रेक्टिकेल क्लासानो जाया अबावबा प्रेक्टिकेल लिरनो। आं दाबो मोननैल' लिरदों बुरजा दंबावथारो। जोंबायसो आं सानसेयानो गैला आरो जोंहाथ' एबसेन्ट फाइन दंबावोसो एबसेन्ट फाइनखौथ' गोगोम लाबावगोन बिसोरो जोंहाथ' 3,000सो जाखाबायदां ने? मा 3,000ल' आंहाथ' 60,000 जासिगोनदां एबसेन्ट फाइना। मा बिजनेसमेनफोर मालाय बिजनेसमेनखायनो 60,000 जालायखायोलै मालाय दे नोंसिनि जोंसोलै नोंनालाय मा सिन्थाब्रा ओइ खावब्ला बिसोर रुजुजाया मालाय बिसोर लाइफआनो सेटखा बिसोरनि माबाफोराव दागोजावखा बिसोर रुजुजाया बिसोर लेखा फरायबाबो जों बिसोर फरायगोन डाटाखा बिसोर लोब्बा लाजाया मालाय बिसोर लाइफआनो सेटखा। जों नोंसोर बायदि नङालै नोंस्रासो मालाय सिन्थायानो गैया नांगौबानो बहन नांगौबानो बिहर जोंबो एसेया फाग्ला बायदि खारनाङा नोंस्रा मालाय हिट आसोल नोंस्रा लाइफआ हिट। नोंसोर बायदि खामायग्रा नङालै जों आसोल नोंस्रासो मालाय सानसेयावनो लाख लाख खामायो नोंस्रासो मालाय बिजनेसमेन सानसेयावनो 2 लाख 3 लाख गाहाम हाबो मालाय नोंस्रासो। ओइ देब्रा आसोल दावबायदो 50 थाखानि देब्रा दावबायदो नों मावनाङा दे जों मावजोबगोन दे 50 थाखानि दावबायदो आरो सासे दाउसो बायनो थिनबावबाय फर्म फिलापखौनो खालामनो हाहां आरो दाउसो बायनो थिनबावदों नोङो साला गावहा दंथ' मालाय देब्रा आसोल नोंनो जाहोदो दे दिनै आं मालाबा जागोन दे मायरियाव थाइसेबो गैया न'खौनो न' चेक खालाम नै चेक खालामबाय आरो न'खौनो आंनि न'आव थांनानै चेक खालामहैबाव नाय नोंसोर बायदि माहाजोनानो बिदि होनोबा आरो जों जाम्बाफ्रालाय अबावथो बिफैसा मोननांगौ जाखो हनै फरायनो हाहां दानो बेखौबा। बेटा गावस्रा बिजनेसमेन जानानै दाउ मासेखौनो जानो हायाना 50 थाखानि बेटा आंखौसो बिदि मोनफेरदों नोङो बेटा। ओइ आदा खावब्ला थ' जोंहा सानैजों बाजाराव थांनि। बासो हालालै नोंजों मालाय आसोल मालाय नोंहासो दे बिनि खिथावनो दाउ जाहो दे मालाय नालाय हालालै नोंजों बारे थै जाम्बालै नोंसोर मानसिफ्रा